साननैसो सिगां ओरैबायदि भाइराल जादों ओरैबायदि फेसबुक अन खालामबानो फेसबुक पेज अन खालामबानो जे बेनि खुदुमलायनाय बिनि लेप किस खालामनायखौहाय नायनांगौ बा नुनांगौ बे नङाना बे मोनसे बुस्थुखौहाय आङो बुंनो सानगासिनो नाथाय टाइम मोनैलाय ओंखायनो बुंनाय जायाखै जेब्लानाखि बै समावहाय प्रकाशआ मोजां भाषण होबोनानै मोजां रोंगौथि देखायनानै जेरोखोम पाब्लिकनिफ्राय अननाय मोन्दोंमोन दा पाब्लिकनि अननाया बिनावहाय गैला गोमाबाय आरो पाब्लिकआ बेखौहाय अननो गोसो जाला थिग बेबादिनो इनेथिं एमजिआबो सिगाङावहाय मोजां भाषण होनानै मोजां सोदोब बाहायनानै मोजां एक्टिं मोजां आदब खायदा दिहुनफ्लानानै दा बिराद मोजां मोनजादोंमोन पाब्लिकफोरजोंहाय नाथाय हाबा जाखांनायनि उनाव जे बियो देखायना लाबाय जे बियो पस्ट होनानै लाबाय जे गुबुन पाब्लिकफ्रा नायनो सुखुयै आखुखौ बियो गावनो देखायनानै लाबाय दा गोरोन्थिया सोरनि आच्छा थिग दे लिप किस खालामलायनोबा बोराय बुरै हाबा जाबाय जे खन लिप किस खालामलायनोबा अनलायनाय होलायनोब्ला केमेराखौ अफ खालामना ओमफ्राय अनलायनाय होना मा केमेराखौलाय अन लानानैलाय माथो अनलायनाय होनांगौ जाखो बेखौ मालाय केमेराया लाखिनो हागोन बा बेखौ मालाय लाइभ होदोंब्ला लाइभआवखौ लाखिनो हागोन लाखिनो हायाना अनलायनाय होनो गोसोब्ला गोसो दंब्ला लिप किस टिप किस खालामनो गोसोब्ला केमेराया अफ खालाम बिनि उनाव गोसोबादि खालाम केमेरा अन खालामनानै जुदि गिदिर खालामबाथ' जाखागोनना गोरोन्थियालाय जुदि आंनि बुंनायखौ जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला सेरदामले आरो गोरोन्थि मोनाखैब्ला नाफ्ले दा बैहाय इन्टारभिउ जासिगोन दा थांगासिनो दङ जाय बिथांमोना साख्रि एप्लाइ खालामदों बे बिथांमोनखौ इन्टारभिउ लानो थाखाय सोंलु खालामनो थाखाय बा सोंथि दा आंनि नुनायावहाय बाहाय बर'आ सासेल' फैदों बेखौनो आं एसे फोरोंखानोसै मा होनो इन्टारभिउआवहाय जाहाथे जोंनि बर'आहाय बांसिन नाम्बार मोननानै साबसिन पास जायो ना मा होनो आङो फोरोंगोन बेखौहाय इन्टारभिउआवहाय मा फैयो मा फैया बिसोरो कम इन्टारभिउ होग्रा ओरैहाय दङ डिस्ट्रिक्ट टिभि सेलफि बङाइगाव दा बाव जागोन बे न'आव जागोन बे न'आव बैग में क्या है बैग में सर का कागज है। क्या है बैग में मांगो क्या मांगने गौरी मांगो सुर मांगो बिल्ली मांगो किधर है सब कागज मांगो Avian berani. Hah? Mas क्या खाएगा फिसाला फैसे रेलांबाय आं दा माबा खोन्थानो र' बे आयंनि फिसाला बियो बर' आं खोन्थाखानि मा नाम Bijoy Kumar Bromo बहानि Runikata दे आङो खोन्थाखानोसै नोंनोहाय इन्टारभिउआवहाय माबा फैयो मिथिगौ आङो पस्ट होदोंमोन ना फेसबुकआवहाय आं मिथियामोन ना आंनाबो मैया खोमथासो खोन्थाहरदों माने बै खोमथाया आंनि लोगो नालाय बे होनदों आरोखि मैया बे मोनायावसो खोन्थाहरबायना बियो ओमफ्राय प्रिपारेसनखौनो खालामस्लाबनो हायाखिसै आङो नायनानै फैबाय आरो एसे आं बिनि खाखुरा सोंनाया सोङो बिराद मोजां नहाबो सोङो एखमबा खिन्थु आउटनिखौ बांसिन सोंगोन दै लेखानिखौल' बांसिन सोङा जेनेरेल नलेज कमिउनिकेसनानो बेनि कमिउनिकेसन स्किल जानांगौ दे गुगोलाव एसे नायना ला आसा खालामो आरो आसा खालामबाय जाहाथे नों बिथाङा फंबाय बिथाङा
मोजाङै मोजां इन्टारभिउ होयो आरो मोजाङै मोजां नाम्बार लाखिनो हायो जाहाथे आरो जोंनि बर'आ बे साख्रिखौ मोनो आरो आसा खालामो नोंथांमोनाबो लाइक साबस्क्राइब खालामगोन आरो शेयार खालामगोन आरो नोंसोरबो इन्टारभिउ अबेबा होगोन आरो पास जागोन थेंक इउ